University Inter-College Festival नोंथाङा नैबेयाव बाहागो लादों बड'लेण्ड इउनिभार्सिटिया जे बड'लेण्ड इयुथ फेस्टिवल जे बोसोरे बोसोरे खुङो सानथामनि हाबाफारिजों देग्लायबो खुंदों आरो बेनि क्लोजिं सेरेमनियाव आंखौ गाहाय आलासि हिसाबै दिनै बाहागो लानो खाबु होदों आङो थांनाय बोसोर बा बेनि सिगाङावबो खाबु मोनदोंमोन बे जोबोद मोनसे स्टुडेन्ट्सफोरनि थाखाय खुब इम्पर्टेन्ट फेस्टिवल खारन बावहाय गाव गावनि टेलेन्टखौ कालचाराव एबा स्पर्ट्सआव गोबां बिथिङाव गाव गावनि टेलेन्टखौ श'केस खालामनायनि मोनसे खाबु मोनो आरो बेजों लोगोसेयैनो मोनसे फ्रेन्डशिप एन्ड ब्रादारहुड मोनसे बे फिलिंखौ डेभेलप खालामनो मोनो दा 40टा प्राय 40 कलेजनिफ्राय बाहाय बाहागो लाफैदों आरो टिचारफ्रा बेखौ लिड खालामदों आरो बेवहाय माखासे खोथा थायो जेरैहाय दा इउनिभार्सिटि होननानै बुङोबा मोनसे लकेलाइज कनसेप्ट नङा बियो ग्लबेलि जों माखासे इनफरमेसनफोरखौ शेयार खालामलायो दा बेनि गेजेरजों स्टुडेन्टफ्रा लाब जायो दा आं सानो दिनैनि बे हाबाफारिजों दिनै रं बेरंनि बायदिसिना हारिमु दिन्थिलायनाय गुबुन गुबुन हारिनि मानसिफोर बेनि गेजेराव जोंनाव मोनसे पिसआ फैगोन आरो फ्रेटारनिटि बा पिस आरो फ्रेन्डशिपआ फैगोन दा बेजोंनो जोङो जाफुंनो हागोन आरो इउनिभार्सिटियाव गोबां जेंना दं बेखौ सुस्रांनो थाखाय जोंना बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलनिफ्राय राहा लागासिनो दं इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्टनि गोबां जेंनाफोरखौ सुस्रांनो थाखायबो जोङो राहा लागासिनो दं आरो इउनिभार्सिटिखौ बड'लेण्ड इउनिभार्सिटिखौ वान अफ दि प्रिमियार इउनिभार्सिटि भारतबर्षनि आरो सारा बिश्व सारा पृथिबियाव मिथिना जानाय मोनसे इउनिभार्सिटि हिसाबै गायसननांगौ जों बेनि थाखाय हाबा मावगासिनो